Này जोंना सिदा बेजोंहाय मेन रड बेजोंहाय ओमफ्राय बेजों लामा थाङो नै बेजोंनो गाखोयो आरोना जोङो थांनोबा ओमफ्राय नैबेजों नै खोलाहा ओमफ्राय नैबे दखान खाथियावनो नै जोंनि न'नि खाथियावनो ओमफ्राय नैबे दखानाव मा मा मोनो नायफैदो नै रायजोफोर नोंथांमोनहाबो आं नै जिनिस लायनो थांगासिनो आरोना नै गासिबो जिनिस मोनजोबो बेयाव अल इन वान दखानसो जोंना खाथियावनो मोखाङावनो नै सिबो जाग्राबो साहाबो बैजोंहाय मिसालबो आयौ इनो बेखौहाय नै बेयावहाय जाग्राबो दं बै फारसेजोंहाय साहा दखानबो दं बैजोंहाय नै बेजों साहा दखानबो दं बेयाव मिसाल खालामो बेयावनो गासिबो नै मैगं थाइगं गासिबो मोनजोबो जोंना नै बेनि अपोजिटआवनो बे जोंनि जाहैबाय ओमफ्राय बे अपोजिट जाहैबाय बेयावनो मोनजोबो आरो गासिबो ब्लाउस थाउस मोनजोबो नै बेयाव ब्लाउस लांनांगौ आंहा आबौ नेरसोन गैया दङ ए सानैबो मा मा दङथाय लोंग्राया आबौ लोंग्राया नै बेयाव बायहेरायाव दोननाय गैया ए बेखौनो लानोसै बांद्राय गुसु नंखाया दां कका कलाया दंना गैयाथाय गोसोम सोमनो बे दं दा बैनो खोमा ए नै बिदिसो माथो आद्रासो मा बिदिनोखा बिदिनोखा 10 थाखा नालाय ए 10 थाखा बैनो कका 10 थाखा ए बिदिनोखा औ जाबायना बिदियानो मोजां गोरलै गोरलै एफा बुरजाबाबो लानोसैहाय ना नैबे लेबुनि नामा लेबुनि औ हरलाय आबौ ब्लाउसआ दा लांफैनांगौ ना मानांगौ जाखो ओमफ्राय ना दानो लांखानोसै ए बे लबारफोरखौ मिथिया नोङो गासिबो 10 थाखासो जाजोबसिगोनदां आबौना खांख्राया 20 थाखा ओमफ्राय गस्लाफ्रालाय नै बियो ब्लाउसफ्रा आबौ ब्लाउसफ्रा नै माला फैबाय बाबु नै माला फैबाय माला लाबोबाय नै अ नै आयौ दा सिखौबो नै खननानै दोनफिननो रोंनाय नङा आबौआ नायनांगौना नायनाङा जाखो दे ब्लाउस नङा गस्लासो गैलाहाय दाहायसो लांफैफिननांसिगोन ना बेखौ ए दङ ए उनिसेर आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा नै आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नै दै गुदुं फुदुंगासिनो आङो माने जाफेरै बुस्थु जानो नागिरदों आरो ना रायजोफोर बे जिनिसखौ आं जाफेराखै दिनैसिमबो ओमफ्राय दा नायनोसै बेसेबां जानो हायो ना जानो हाया माने बेखौ जानो नागिरदों रायजोफोर बेखौ जाफेराखै आरो ना 2x खौ जाबाय आङो ओमफ्राय बेखौ 3x खौ जाफेराखै आरो ना नायनोसै हायोना हाया बेसेबां गोसा बेखौ बानायनानै लाग्रोसै आं दैयाबो दुंबाय नै दिनैसो फार्स्ट टाइम बेखौ आङो ओमफ्राय आङो मानसिफोरनि भिडिअस नायदोंमोन आरो ना थारमाने बेखौ जानायखौहाय 3x खौ जामारनो हायोना हाया मानसिफ्रा माने बहुत मानसिफ्रानो गिभ आप खालामनाय नुदों आङो माने बहुत गोसा होननानैहाय आरो ना नायनोसै हामार ना हामारा आंबो जानो लुगैनानै दंबाय थायोमोन आङो बेसेबांबा गोबावसैमोन आं बेखौ लाबोनानै दोनफैनाया माने जानो होननानैहाय दा दिनै जाथारसै आरो ना बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैबाय होमबा रायजोफोर जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय लाइक शेयार खालामदो आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर नायलांदो जोबजासिम आं जानो हाजोबगोन ना हाजोबा बे
3x spicy noodlesखौहाय ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा बानायबाय थानोसै आङो आङो एसे सुपि जागोन आरो ना ओंखायनो बांद्राय आङो ड्रेन खालामजोबनाय नङा बेखौहाय दैखौहाय एसे दोनगोन आरो रायजोफोरा नै मानो बे जायगायाव संफैदों मानो बे जायगायाव जाफैदों आङो थारमाने माने थान्दा गरम ना दिनाहाय माने थान्दा जानो लुगैदों आरो ना थान्दा बारजोंहाय नेचारेल बारजोंहाय माने जानोसै होननानैहाय आङो आरो गोसाबो जाखागोन नालाय गोसायाथ' ओंखायनो नेचारेल बारजों एसे मोजाङै जानोसै माने ओंखायनो आङो बे जायगाखौ चुज खालामदों आरो ना बे पुरा नेचारेल हावा नांफैगासिनो दा सायाबो नालाय जायगायाहाय बे जुखाम बागानावहाय दा रायजोफोरनि जोंहा जुखामखौ आरो मोनजाबावसिगोनलाय सिगांनि जुखामा माने जोबजोब्बाय आरो बे गदाय आरो ना उननि आरोबाव उनाव बेखौ जाखांनानै आरोबाव बेखौ गायबावदोंमोन आरो ना दा नैबेबो जाबावसिगोनलाय नै जाजोबखाबाय राहांबाय पुरा एक्साइटेड आङो जुखाम जानायाव माने ओरैबायदि जानो हाखायो बुंनाङा आरो ना नै अराबो दा नैबेखौ आङो बयल खालामनानै लाबाय आरो ना ओमफ्राय नै बेनि मस्ला मस्लिखौ होनोसै बेखौ होनोसै नै बेसो मेनानो बेखौ होनोसै आव पुरा बेखौ मिक्स खालामसै वाव नै बेजों लोगोसे आङो दावदैबो लादों ओमफ्राय पियास लाबाय आरो ना बेयाव होनोसै नै दा लौबा लोंसै बेखौ होमबा रायजोफोर नै फुरा आंना रेडि जाजोब्बाय जानायनि लोंनायनि जानोसै आं जानो हागोन ना हाया नायलांबाय थादो जोबजासिम रायजोफोर वाव गरमाव आलौनायाव गोसा दा गुदुं नांखायो गोग्गोमनो पुरा गरम एसे थान्दा खालामनानैसो जानांगौमोनदां
What spicy? Này बांद्राय गुदुंद्राय जाबायना खुरैयावहाय गुदुंबो आलौनायबो बेखायनो आं एसे गुसु जागौबा प्लेटाव लाबाय आरोना बेयाव जानोसै आङो जायफोर गोसा जानो हाया माने ट्राइ दा खालामखा आरोना बेखौ लुगैबाबो ओमफ्राय जुदि गोसा जानो हायोबा ट्राइ खालामनायनो हायो आरोना जोब्बाय नै फोजोब्बाय आङो